APB long live! APB long live! मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जे जों बे ओनसोलाव अलरेडि मोननै राजखान्थि हान्जा दंखायो मोनसे खुंथाय गोहोआव थानाय UPPL दङ बेनिफ्राय सिगाङाव 17 बोसोर खुंथाय गोहोआव थानाय BPF हान्जा दंखायो थेवबो जों मोनसे अल्टारनेटिभ सिन्ता जोंनि बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनि गासै जेंनाफोरखौ BTC सुक्तिनि उनाव BTR सुक्तिनि उनाव थामथि गोरोबथानि उनाव थामथि गोरोबथाव थानाय गासै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गोबां जोंनि जेंना दङ जेंनाफोरखौ आं गुवारै बेखेवनो नागिराखै जोंनि सानजाहा सिमा बारायनायनि खोथा दङ आं सनितपुरनि मानसि खोथायाव दङमोन सुक्तियाव दङमोन जे सानजा सिमा बारायगोन खुगायावनो बुंना दोनदों जे साथिखान गामि अमुखान गामि BTR आव सोनाय जाबाय होननानै नाथाय बेखौ भारबेलिसो फोसावदों सरकारनिफ्राय जेबो प्रसिडियर गैया जेबो नटिफिकेशन गैया गोनो गोथो दा बेफोर गोबां जेंना दङ मुंख्लं नखरफोरनि जेंना दङ मुंख्लं नखरफोरा जि अनसुंथाइ मोननांगौमोन दिनैसिम मोनाखै मोनजोबाखै मोनफुंजोबाखै दिनैसिम जोबथेसालियाव जोंनि सोद्रोमाफोर दङ गोबां जेंना दङ दा बेनिखाय आरो बे ओनसोलाव गुबैयै गोजोन थासारिखौ लाबोनो थाखाय गोजोनखौ इस्टाब्लिश खालामनो थाखाय पार्मानेन्टलि आरो बर'फोरनि जे गेरेमसा माहारि दानाय मोनसे जौगाथाय समाज दानाय बेफोर गोबां जेंना दङ दा बेफोर जेंनाखौ जों नुदों थांनाय समफ्राव रावबो गोसो होनानै मावाखै मावफुंजोबाखै दा बेनिखाय जोंनो मोनसे अल्टारनेटिभ राजखान्थि हान्जा नांगौ बेखौ जों फिल खालामदोंमोन सानखांदोंमोन बेखौ साननानै जों इउनाइटेड फराम अफ एक्स NDP आफादनिफ्राय जों मोनसे राजखान्थि हान्जा दानानै होदों बे राजखान्थि हान्जानि मुङानो जाबाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड एब्रिभिएशनाव APB long live APB long live